Anbai, hakol aja bay, hakol akan jumlah job jenis ada ni. Ay mana kan bela dia coba. Ada dong bay bala, anak kurung lagi deh. Kalau mana coba. Kamu lah, ayo tu. Coba hal lain ber. Aku maju benar. Dan jadi saya, Allah. Terus ni aku, Isa gathar zuni mungai. Amen. Serga tanah ancalah gatan apa ser. Dipa Arabi sari gathar jo satam je sate isir. O perbuatan ini gerar online jeng. Jangan jengah meri jani jodoh mai ini. Julai dan ni bejitam kalarau. Jengah jani jati prayer meeting centerau. Arus kalam kamai ni menawai Arab jani jengah adal guritan kaki mandiri ni singal tanai. Jani gabang jengi ayah pada kumar dana pran. Nengi lehonai badi som jane badi ser. Ebon peru seri jawai. Arabi jegau. Sanse nengi pernah semkau meeting kinani. Sikang kinani buat sekolah terkop jawai. Arabi jane Dene jengi underground alfans boro najari abu dene be hadarau nirija dene maceni ebrani nei tarikau die jengjal gese foidong mai ape purbu nangno hodeng alne le langsin bai jare be nirija ni samai tene pre ipelau purbu dene be kabra jobla jane gese esele be mani gese dene be debuni perom sari jawan ar bini takai gabang ayapa ribida pongbai binanapra gabang dorifor gabang bisopor ar gabang terpatai di alfonsani jiungni takai dinai kapnai kathar budi bongnai nobina lanai gobun haba pari pani gajadeng dini bini takai dinai kapnya jabai thadung ab dini bini rongsari janaya nerija nijita mai tane pelanani neri nijita mai tane sopai tham bachani gejarau forbu gabang kotai nanai Dini Alfons boro najari ni hapurko dini nai dini mengai otai nai divar purko lana kau goni patele jeng serba bodoh senang ne pra sakajane kau dengan gabang kistin ini gajajan gabang keng patini gajajan dengan niscene aiba nuna mantu. Forbu dini berbis semau gabang patere berbeza kau jeng ini patere ayah pa bidap narapur Hindu Kristen Baptist Batu Brahma गासै धोरोमनि सुबुंफ्रा धोरोम हारि मुगैले जासेनो अन्नायनि गेजेरजों आरजनि गेजेरजों आलफन्सनि बे मांखनसालियाव बिनि जिउमानियाव इसोरनो खावलायदों अ आलफन्स फिसा जों फोथायो नोङो इसोरजों लोगोसे दं आरो इसोरजों लोगोसे थानानै नोंनि बिनायखौ फोरबोआ नाजावगोन आरो नोङो सोरगोराव थानानै जोंनि थाखाय बिसना होदो जे थांखिफोरखौ लानानै दिनै गोबां फोथायग्राफ्रा नोंनि खाम्फायाव नोंनि बे मांखरसालियाव केन्डेल सावनानै आगाफथि सावनानै बिबार होनानै नोंनि मुङै गथायदों आरो नोंनि थाखाय बिसदों आरो नोंबो जोंनि थाखाय सोरगोआव थानानै बिसना होदो नोंनि बिसनाजों जोंनि गासै थांखिफोर जे थांखिफोरखौ लानानै गथायफैदों जेरै मोदोमनि सोनांनाय जिउनि सोनांनाय बे गासैखौबो नों बिसना होयोब्ला थारैनो फोरबोआ नोंनि बिनायखौ खोनासंनानै बै सोरगोरानिफ्राय फोरबोआ बिसोरखौ मोजां खालामथारगोन बे जायगायाव दाब दाब गोजान जायगानि आरो खाथिनि फोथायारिफ्रा गोबांथार दुखु सैनानै उखै हाब बिनायजों दिनै बे जायगायाव नोंनि खाथियाव बे केन्डेल सावना बिफैदों बे आलफन्सआ नोङो सोरगोराव थानानै जोंनि थाखाय बिसना होदो जोंबो नोंनि थाखाय बिबाय थागोन बेखौ बेबायदिनो बोखांग्राफोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आमेन जोबनाय गैयै जिरायनायखौ आलफन्स बर' नार्जारिनो हो अफोरबो आरो मिस्रा बिसोरनियाव मोदानथों नारंनि दाननिफ्राय बिसोरनि जिउखौ बोखां अफोरबो आमेन अफोरबानि बिनायखौ सुफुंदों आरो गाबनिसिम सहैथों जों बिनिसोर गासैनि फोथायग्राफोरनि नागिरना आरो बोखांग्रा नोंनि लें आलिजों गासै पापखौ नागारदो बिसोर बिफ्लायबाय थाबाय बे नागारजानायखौ धोरोमिया फैनो गोरा बिनायफोरजों मोना बिदि नोङो जिउ जासे गोथां जरा हादा बेङो आमेन अ दिनै सोरगोआव थानाय आफा नोंनि मुङा गोथार मानि जानाय जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जाबोदों हाया बेबायदिनो जाथों जोंनि जानांगौखौ दिनै जोंनो हो आरो जोंनि दाय खालायफोरखौ जोंनियाव नागार जेरै जोंबो जोंनियाव दाय खालायफोरखौ नागारो आरो जोंखौ आनजादाव दालां बबेखानि हामोनिफ्राय जोंखौ बोखां आमेन
आरफोरनि बिनाय खुलुमो मारिया अननायजों बुंफबनाय परबानजों लोगोसे दं हिन्जावफोरनि मादावनो बाखनाय जाग्रा आरो बाखनाय जाग्रानिनो गोरबोनि फिथाइ जिसु अ गोथार मारिया इसोरनि बिमा जों पापिफोरनि थाखाय बिदा आरो जों थैनाय समाव आमेन मारिया खृष्टानफोरनि हेफाजाब जोंनि थाखाय बे क्रुसनि आंखो गोथार जिसुआ बाखनाय जाथों जिसु बाखनाय जाथों